गिबियाव आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोम बर' रायजो राजानिसिम मागो दमासिनि आरो लोगोसे गोबावैब्लाबो इंराजिनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोबाय। दिनै जोङो Nlfb सना Nlfb डेजिगनेटेड केम्पनि साखाथियाव थानाय मोनसे फिल्डआवहाय मागो दमासिखौ गाजा गोमजायै फालिलांनो थाखाय बा फालिनो थाखाय जों हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा दङ सेथियावनो हारिमु बिलिफां। हारिमु बिलिफांनि अनगायै जोंहा जेबो गैया। हारिमु बिलिफाङावहाय स्पेसियेलि जोंखौ एट्राकसन खालामनो फैदों होनोब्ला कष्टकार दैमारि बिथांखौ साफ्रोम मानसियानो सिनायखायो, आसामाव गासैबो सिनायखायो। लोगोसेयैनो बे बाक्सा जिल्लानि दावहारु बसुमतारी बिथाङा मेगन नुवा, बिथांखौबो जोङो जोंनि नैबे मागो दमासि फोरबो फालिनाय हाबाफारियावहाय जोंखौ गोजोनग्लाय होनो थाखाय मेथाइ खननो थाखाय जों हांख्रायनानै लाबोदों। बेजों लोगोसे जों गोबां बिदिनो आवगायबो बिदिनो केडार्सफोर दंमोन, जों बेबायदि फरायनायखौ नुवामोन, खिन्थु नोंथांमोना मोजां एग्जाम्पल होदों। बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो? साबायखर सोंथिखौ सोंनायनि थाखाय। बाथ्राया जाहैबाय मा, जोङो नैबे केम्पआवहाय बे हाबाफारिखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा केम्पआव गोबां सेंग्राफोर थायो, केडार्सफोर थायो, लोगोसे लिडार्सफोर थायो। दा गोबां गोजान गोजाननि दा नैबे असिलायै जों लानाय जायो दि माखासे केडार्सफोरा जोंहा न'आव थांनो हाया, माखासे लिडार्सफोरा जोंहा न'आव थांनो हाया। अब्लाबो न'आव थांनो हायाब्लाबो जाय बिथांमोना केम्पआव थायो बिथांमोननि गोसोआ जाहाथे सान्ति जायो आरो बिथांमोना जाहाथे बरिं जाया, मागो दमासि बा बैसागोनि बा गोदान बोसोर बरायनायनि मोनसे फिलिंसखौ मोनो। नैबे असिलायै जोङो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ सम सम लाबाय थानाय जायो। बेजों लोगोसे नोंथांमोना बे हाबाफारियाव मा आयदाफोर लानाय जादों? बुंखाबाय, गिबियाव जोंहा हारिमु बिलिफां दङ। हारिमु बिलिफांनि उनावहाय जोंहा जों साफ्रोम जायफोरा नुजाथि फैदों बिथांमोनजों मोखां नायलाय ओंखाम बोथिसे जालायगोन आरो लोगोसे जोंहा फिथा सौरायनि बेब'स्था खालामनाय जादों। बे फिथा सौरायखौ जोङो साफ्रोमजों मोखां नायलाय जालायगोन आरो बेजों लोगोसे आरो गोबां बिदिनो दाब खाथि खालानि रायजोफोरखौ जानो लोंनो थाखाय बिथांनाव मोनसे सोंथि, बेनि फाइनान्सियेलनि थाखाय नोंथांमोना माबायदि बेखौ जगार खालामनो हाखो? बेखौथ' जोङो डाइरेक्टलि सोरबाया होदों बेखौ बुंनो हाया, नाथाय जोंनि गेजेरावनो जोङो माखासे समाव माबा मोनसे खामानिफोर मावनानै बेफोरखौ मोननो हायो आरोखि। नाथाय जोंखौ बे नङा जे जोंखौ सोरबा सरकारा फाइनान्स एसिस्टेन्ट खालामदों, बे नङा आरोखि। आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोम बेखौथ' जोङो डाइरेक्टलि सोरबाया होदों बेखौ बुंनो हाया, नाथाय जोंनि गेजेरावनो जोङो माखासे समाव माबा मोनसे खामानिफोर मावनानै बेफोरखौ मोननो हायो आरोखि। नाथाय जोंखौ बे नङा जे जोंखौ सोरबा सरकारा फाइनान्स एसिस्टेन्ट खालामदों, बे नङा आरोखि। आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोम बर' रायजो राजा, नट अनलि बर' रायजो राजा, सारा आसामाव नैबे जोंनि मागो दमासि फोरबोखौ फालियो। दा बेनि गेजेरजोंनो जाहाथे देग्लायनि मागो बैसागोआ जोंनि गेजेराव खौसेथि, जौगानाय आरो अनलायनायखौ लाबोयो होननानै आङो आसा आरो मिजिंथिबाय आरो खावलायहरनो सानोदि देग्लायनि जि मागो फोरबो, बे मागो फोरबोखौ जाहाथे जाय बिथांमोना न'आवहाय दङ बिथांमोना न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफोरजों ज' जालायलायनानै फिथा सौराय जालायनायजों लोगोसे मोजां गाज्रि बाथ्रा सावरायलायनानै जाहाथे बारग'होहरो आरोखि। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 936524
5137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।